खुगा जिबलां नोंनि बिखुङा इसिबां रोजा जाबायना आंजों बिसि जानो लुगैनाया दाउसो देलाय नों जेबो दाबुंथ' सानै लोगोफोरनि गेजेराव जानायाव नोंसोर हौवासाफोरा हाबफाना मिथिबाय ओइ हाफां नों आंनोथ' खोन्थानो हायोमोन ना आंनि नार्जि बुदांखौ गोसो थोखोमायो होननानै नों आंनो खोन्थानो हायोमोन ना आं गोसो थोआ माथो नालाय खुगायाथ' जिबायदि बानलु बायदि गोसाखा बेनिखायनो आङो बानलु देनानै लाबोखादों मिथिबाय मायाबा बानलु देना लाबोनायखौ फोनना होजोबगोन आं दाउसो देलाय नोंना बांद्रायबाय दै मोजां नुथारदों माथो जेबो बारा जायाखै मिथिबाय हाफां नों मानो आंनो खोन्थायासै दे नों बोराय हौवाजों हाबा जाया होननानै बुंबाय अमा राजानाव खालामबाय बेनिफ्राय नार्जि बुदांजों मानो बिदि नोङो मानो बिदि औलै आंनोबोथ' खोन्थानो हायोमोन ना नोंनोलाय मा होननानै खोन्थानो लामायाव लोगो मोनब्रबनायखौलाय नार्जि बुदांखौ आं लामायावसो लोगो मोनदों दा बालि नोंसोरबो बुजिया माबो बुजिया आं रागासो जोंबाय नोंथ' आंनो खोन्थानो हायोमोन ना आंनो मानो खोन्थायासै दानो फोनगारगारगोन आं बानलुखौ नोंनोलाय मा होननानै खोन्थानो आंलाय बे जाब्रबनायखौलाय आंहा जिबायदि खारदों बोराय हौवाजों हाबा लाजानो गिनानै बे समाव नार्जि बुदांखौ लोगो मोनबाय फैबाय आरो ओमफ्राय फन खालामनानैथ' खोन्थाहरनो हायोमोन ना आंना बेटारियानो ल' जाबायबा मा होनना खोन्थानो ओइ दासो देलाय नोङो बानलु फोननानै होनो होननानै बुंदों ना फोनफै दे मायाव फोनबानो जाबाय आं फुवार जुनानै होखाबाय बापावै मोजां नुथारदों माथो जेबो मोजां नुवाखै हाफां जाबाय थुदो न'आव आं न'आव मानो थांनो थाङा न'आव थांबाबो आं बिमाजों बुजाखागोन बिफाजों थुख्रा दानस' जागोन आंहा जेरावबो थानो थाखाय ठाय गैला आं थैनायानो साबसिनसै नुबायना नोंसोरो बेनि थाखायनो आं हाफांखौ हेफाजाब होदोंमोन गासैबो थिग जाजोबबा आङो आरामसे नोंसोरखौ फन खालामनो सानदोंमोन नाथाय नोंसोरा फैनानै दावराव दावसि खालामफैबाय खोथाखौ एसे सानै हयै खामानि मावनांगौब्रा दावसो देलाय नोंनाबो रागाया बाराथार बिदि बुंबाय आरो आंनि सायाव फोथायनाय गैया नामा नोंहा आंखौथ' फोथायनांगौना नों माथो बुंबावनो बाल मोजां मोनलायखुमासै नालाय आजिखालि बेनिखायनो फोथायनो गोब्राब मोनलायलाङो मिथिबाय ना नार्जि बुदां अब्लाबो नोंना बारा जायाखै मा बानलु देनाय लाबोलायनाय बेलाय आंनावनो फोनदो नै आंनावनो बानलु देनायखौ फोनदो फोनाबो जेबो खालामा ओरैनोबा आंहा बयजोंबो दाय होजायो बिमाजोंबो बिफाजोंबो लोगोफोरजोंबो बिमा बिफायाबो आंखौ अना लोगोआबो आंखौ फोथाया एक्स बयफ्रेन्डआबो आंखौ बुजिया आंखौ रावबो बुजिया बुथारदो आंखौ ओइ दासो देलाय नों देनानै लाबोनाय बानलुखौ फोननानै होदो मायाव फोननो गोसो फोननानै हो जाबाय एफा गाबनाङा गाबाबो मा खालामदों आंलाय रावबो आंखौ बुजिया आंनि लोगो दावसो देलायाबोथ' आंखौ बुजिनांगौमोन ना माबा गावनि हौवाखौसो गोसो थोदों सानबाय आंखौ आंलाय गावनि हौवाखौलाय मानो गोसो थोनांगौ आं रावनिबो हौवाखौ गोसो थोआ रावनिबो हौवा सेख'आ जाबाय दे हाफां मोजाङैनो बुजिबाय आं नोंखौ फोथायबाय दे दावसो देलायाथ' फोथायाखैना ओइ दावसो देलाय नों देनानै लाबोनाय बानलुआ फोनफैदो ओइ हाफां आंबो मा सानफ्लांदोंमोनथाय आं बुजिना मोनासै नार्जि बुदाङा बुंबाय जेब्ला आं मानिबाय आरो नों आंनि लोगो नालाय आंबो फोथायबाय आङो बानलुखौ फोननानै होला नांगौबा आंनावनो फोननानै होफैदो नोङो बानलुखौ मायाव फोननो गोसो बेयाव फोननानै होफैबानो जाबाय ओइ नोंसोर मा बानलु जालायबाय थाखोब्रा एसेबां गोरलै सानदोंना बानलु फोनना लानायखौ खेबसे बानलुखौ ना मेगनाव फोननानै होगोन ना होमबासो सानैजों आलौनानै गाबलायगोन नोंसोरो बानलुखौ फारसेथिं दोनैथां अमा बेदराव होगोन आङो बानलुखौ दालाय बहा बेदर मोनबावनो एसेबां हरावलाय आच्छा बारु थाइबानि लारु जियानो जादोला ओइ दावसो देलाय बानलुखौ बिथिं दोनथां हाफां गाबबाय थानांला माथो खालामनो आङो गाबा मालाय नोंनि बिमा बिफाया नोंखौ अनगोन नामाब्रा थांलाय गाबनानै खिथियोलाय न'आव आं दा थांबा आंखौ लाखिनायानो नङा आं मा खालामबावनांगौ दे दा मा खालामनो सानैजों हाबा जादोब्रा जाया माथो आं अमा राजाजों हाबा जाया आंनोबो हाफांखौ नाङालै नाथाय रायजोफोर मा खालामनो हाफांखौ न'आव थांबाथाय बिमा बिफायाथ' दोखो बुग्लिखागोनलै बिफायाथ' दानस'नोसो ओंखारदों होमबालाय आंनो लानांसिगोन आरो उपाय गैया ओइ हाफां आंनो नोंखौ लानानै थांसै थौ मन्दिराव हुलुलु हाबा जाफ्लायनोसै उनाव सानैजों गारलायनोसै ना जागोन दे गारलायनाया उनाव जागोन दा हाबाखौ जानानै नोंखौ जोंहा न' दोनहैथ'नोसैब्रा जागोन दे हाबाखौ जाफ्लानोसै उनाव नोङो नोंसा न'निफ्राय आंखौ होखारहरफ्लादो बाल दै बापावै उनावथ' आइ आफामोनाथ' हाबानि मास मोनसे मोननै मोनथामनि उनाव आंखौ अनफिनखागोनहाय ना अब्लासिम नोंसा न'आव थाथ'नोसै ओमफ्राय नोंसा न'निफ्राय एसे फैसा थाखा खामायनोसै आरो ना फैसा थाखा बुरजा जाबाथाय आं माबा मोनसे मावनानै सिख्ला बायदि थाफैनोसै ना देलै इउटुबार जाबानो जाबाय आं मबाइल हमनानै होगोन
नोङो मोजाङै मोजां रिल्स बानायबानो जाबाय एसे भाइरेल जाथावथाव ना खेबसे लागैनो इउटुबाव मनेटाइज जानाय बायदि फैसा मोननाय बायदि डलार हाबनाय बायदि फेसबुकआवबो इन्सटाग्रामावबो इउटुबाव बास औहाय बिदिनो खालामसै ना सानैबो जोंहा इउटुबाव ब्लग खालामसै बिनि उनाव सानैबो मोजाङै मोजां गानलायसै ना नोंबो बेलेग सिख्ला गोसथोदो आंबो बेलेग सेंग्रा गोसथोनोसै आयु बाला मा सानो बिसोरलाय आंबो मिथिलालै बापावै मा नुनांगौ मा खोनाखोलै होमबालाय रायजोफोर गाबोन सानैबो हाबा जानोसै जोंहा नोंसोरो जायखिजाया हाबानि एरेन्जखौ खालामनानै होबानो जाबाय आयु बाला नोंसोर हाबा जामानसै आरो हाबां उफाय गैया नङाबा आइ आफामोनजों दानस' जानो होसिजागोन ना बेनिखायनो अमा राजाजोंनो हाबा जाफ्लानोसै आं हाबा जाफ्ला जायो नामाब्रा मानो हाबा जाफ्लाया जानांगौ जाखो जागोन बापावै आं हले नायग्राल'लै एलाय बबे मन्दिराव हाबा जानांगौ बबे मन्दिराव हाबा जानाङा एसे खबर लालाय आंनावथ' दखनाबो गैया दावसो देलाय नोंनाव दखना दङ ना हाबायाव गाननो दङमोन आङो लायनानै फैनोसै नामा ओइ नार्जि बुदां थ' जोंहानि न'आव थांनि हाबानि दखना लायनानै फैनि आच्छा अमा राजा हाबां फाइनाल डिसिसन मारना औ आच्छा दे होमबालाय हाबानि खरसाखौ आं एसे होफानोसै नोंसोर होआबालाय सोरथो होबावनो जायखिजाया गाबोन हाबा खालामसै न'आव लानानै थांसै जा हगा देखा जायगा ना हाबां औ लोगोफोर गाबोनो अमा राजा आरो हाबांनि हाबाया जामारो ना जामारा नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दे अके बाय मानो होनोबा फैगोन नैबे उननि एपिसोडा एसे गोलाव जागोन बेनिखायनो बे एपिसोडा एसे इन्टारेस्टिं जाथों होननानै जोङो बेखिनि एपिसोडखौ गुसुं बानायनाय जाबाय अके बाय